অহা আমি এনে ডেট এটা ঠিক কৰিছোঁ 8 অক্টোবৰ তাৰিখে আমি নতুন কৰি আৰু 40,697 গৰাকী ল'ৰা ছোৱালীৰ হাতত নিয়োগ পত্ৰ তুলি দিম दा फाइनाली नोंथांमोना CMनि खुगानिफ्राय खोनाबाय बेनो जाबाय लननि सायाव आरो लोगोसे नोंथांमोननि साख्रिनि सायाव दा फेसबुक पेज लाइभआव बिथाङा बुंदोंमोन नोंथांमोना नायहोनो हागोन दा बयखौबो बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रिनि आरो लननि सायाव दा नोंथांमोना जायफ्रानोखि एडिआरइ पास जाबाय बेनो जाबाय फार्स्ट टेस्ट बेनिफ्राय गुबुन गुबुन साख्रियाव पास जाना दङ दा बिनि साख्रिनि माने भेकेन्सिनि फाइनाल लिस्टखौहाय 8 अक्ट'बराव होनदों माने गोलाव डेट लादों बिनि सिगां जानो हागौ नाथाय लं डेट लादों बेनो जाबाय 8 अक्ट'बराव नोंथांमोननि फाइनाल लिस्ट बेनो जाबाय 40,000नि खाथियाव होनदों आसाम स्टेटआव 40,000खौ माने कमप्लिट खालामसिगोन 8 अक्ट'बरसिम आरो बेखौ होजोबनाय लोगो लोगो आसामाव साख्रि होनाया 1,60,000नि बारा जागोन होननानै बिथाङा लाइभनि गेजेरजों बुंदों दा बेखौ नायनोबा नोंथांमोना बिथांनि फेसबुक पेजनि नोंथांमोना भिडिअ नाय अब्लानो खोनागोन अके दा बे क्लियार जाबाय दा जायनोखि फार्स्ट टेस्ट पास जाबाय नोंथांमोना ग्रेड 4आ अरेल टेस्ट दङ बेनिफ्राय स्किल टेस्ट दङ दा एप्रिलाव जानो गोनांमोन नाथाय एप्रिलाव पन्चायत इलेक्सन दङ बेखायनो जालानो दा बेनिफ्राय मेयावसो स्किल टेस्ट आरो अरेल टेस्टआ जासिगोन आरो बेखौ लानायाव 1 दाननि बारा जागोन होनना बुंदों दा गासैबो प्रसेसा जोब्बासो नोंथांमोननिया बेनो जाबाय 8 अक्ट'बर खालि फाइनाल लिस्टखौ मोनसिगोन बेखौ बुंदों आरो एडिआरल' नङा गोबां पोस्ट दङ जेरै आसाम पुलिस दङ बा नोंथांमोननि हेल्थनि दङ बा नोंथांमोननि DWनि दङ एबा फोरोंगिरि माखासे साख्रि दङना बेखौ गासैबो लानानै 40,000नि भेकेन्सिखौहाय 8 अक्ट'बरावसो फोजोबगोन होननानै बिथाङा बुंदों आरो दा बिनि सिगां आरोबाव गोदान साख्रि फैबावनो हागौ दा बेनो जाबाय दिनैनि लेटेस्ट आपडेट दा नोंथांमोननि आसाम पुलिसनिया फिजिकेल टेस्टआ जासिगोन SI लेभेलाव बेनिफ्राय एग्जामा कनस्टेबलआ 23 मार्चआव जागोन दा बिनिनो गोबां साख्रिनि प्रसेस दं नालाय बेखायनो लं डेट लाखाबाय जानो हागौ 10 मेयाव होआब्लाबो नाथाय खायसे पस्टखौ 10 मेयाव होनो हागौ नाथाय खायसे पस्टआ जेरै एडिआरआ लेट जागोन आरो बेखौ बिथाङा बुंदों दा बे जाबाय क्लियार बेनिफ्राय फैबाय दायो CM लननि जायनोखि फार्स्ट किस्ति 1 लाख मोनदों नोंथांमोना गुड निउसआ बेनो अक्ट'बराव रांखौ सोसिगोन सेकेन्ड किस्तिखौ बिथाङा फोसावबाय आरो जायफ्रा गोदान नोंथांमोनाबो थाबैनो मोनगोन जायनोखि नोंथांमोना खालामना दोनदों दा बिनि सेलेक्सन प्रसेसा जायोबा नोंथांमोना फार्स्ट किस्ति मोनगोन दा दिनैनि भिडिअ बेनो जे काटअफआ नायोबाथाय गोजौ थांदों नोंथांमोननि एडिआरइआव आरो 3.0 फैबावगोन होनना बुंदों नेक्स्ट लेभेलाव आरो जेब्ला फैयो बेयावबो गोजौ काटअफ थांनो हागौ मानोना गोबां फरायग्रा दङ स' नोंथांमोनाबो मोजां फरायना लाखादो जाहाथे एडिआरइ 3.0आव नोंथांमोना फाइट खालामनो हायो दा बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेटआ आरो बेनो जे नेक्स्टआव गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन